सासे बर' लाइमोना साउथ आफ्रिकानि सासे निग्रु सेंग्राजों मोजां मोनलायो। दा बे निग्रु हौवाया जोंनि आसामाव फैनानै गुवाहाटीयाव लोगोफोर सिखाव खावदों दै। सिखावनि साजायाव बिथांखौ पुलिसा हमदोंमोन। गोबां मानसिया मिथिखायो बेखौ हमबाय माबाबाय होननानै। दा गोबां मानसिया बुंदोंमोन, गोबां मानसियानो बुंखादोंमोन बे निग्रुआनो सिखाव खावदों होननानै। ओमफ्राय बिनि हिनजाव बर'सो दै, हिनजावा बर' ओमफ्राय हौवाया जाहैबाय निग्रु। गुबुन हारिखौ जोंनि बर'फोरा मानो लायो आं बेखौनो गाज्रि मोनो दै लोगोफोर। माने गुवाहाटीयाव फैनानै बियो सिखावसो खावनो मोनबायना बे निग्रुआ। जाथायजों लोगोसे गावनि हिनजावानो बुंखाजोब्बाय फारि फारि, नंगौ आंनि हौवाया सिखाव खावदोंमोन होननानै गुवाहाटीयावहाय। दा नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोब्ला दिनै एसे क्लियारफिकेसन भिडिअ होबाय। गोबां मानसिया सोंदोंमोननो बेखौ, नोंनि हौवाया सिखाव खावदों नामा खावदों नामा होननानै। माने बर' हिनजाव ओमफ्राय निग्रु दै, बिनि हासबेन्डआ निग्रु। हाबा जायाखै बिसोरो, अब्लाबो रुमफोराव थानाय नुयो जोङो हाबा जानाय बायदिनो। दा जों मा बुंबावगोन, गावनि बिमा बिफायाबा बेखौ बिजों एक्सेप्ट खालामहोदों नामा, दा जोंबो बुंनानै बुजायनो हायाना लोगोफोर, नंगौ नङा? नोंथांमोना मिथिखायो। दा नोंथांमोना नायनानै ला, सिस्टारा दिनै क्लियारफिकेसन होबाय निग्रुआनो खावमारदों होननानै। दा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफ्रा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लादो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरदो। थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया नोंथांमोना नायबाय थानायनि थाखाय, आरो राङापारा दै, थेंक इउ स' माच। दा भिडिअखौ नायदो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर, जोंनि बर' हिन्जावफोरा गुबुन हारिखौ मानो मोजां मोनो? हेलौ, खुलुमबाय। फार्स्ट अफ अल प्रे फर हिम आरो आंनि थाखाय भगबानाव आरज गाब आरो मोजाङैनो दङ। जोङो दिनैसिम जोंनि रिलेसनशिपआ बेसेबां गोबाव जाखो, जोङो माबायदि थायो माबायदि जायो, जोङो मा खालामो, माब्लाबाबो नोंथांमोनजों शेयार खालामफेराखै। आङो दिनै माखासे खोथा शेयार खालामगोन। बहुद मानसियानो मिन्थिनो लुबैनानै दङ बे सोंनायनि फिननायखौ। हांगारा सिखाव नामा, हांगारा सिखाव खावदों नामा, हांगारा सिखावमोन नामा, नोंथांमोना बेनि एन्सारखौ दिनै आं खोन्थानानै होगोन। मारै जानाय मा जानाय, भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन। आरो सोरबा सोरबा आंखौ रायज्लायनो रोङा मानो रोङा, माबायदि रायज्लायो मायो बेबायदि होनहरदों। लासै लासै खोनानोबो नागिरा मानोबो नागिरा होननानै बायदिसिना होनदों आंखौ। ओमफ्राय आं जेरै रायज्लायो आं बिदिनो रायज्लायगोन। आं उन्दैनिफ्रायनो होख्राव होसि रायज्लायनाय, दावराव दावसि रायज्लायनाय आं बेबायदि रोङा। आं जेरै आंनि न'नि मानसिफोरा जेरै रायज्लायो आं बेबायदिनो रायज्लायो। आं गोरा रावजों रायज्लायनो हाया आरो गोरा रावजों आं रायज्लायफेराखैबो। गोरा रावजों रायज्लायनो गिनोसो ओंखारो आं मानसिफोरखौ। आं माब्लाबाबो आं जेरै रायज्लायो बेबायदिनो रायज्लायगोन। आं नोंथांमोना सोरबा सोरबा नायनो गोसो गैयाबा नायालासिनो थांबानो जाबाय। आरो सोरबा सोरबा सानो फेसबुकाव मानो फैबाय थायो, फेसबुकाव फैसानि थाखाय, डलारनि थाखाय। बेबायदि नङा। जोङो दिनैसिमबो फैसा बेबायदि मोनफेराखै। जोङो सोलिनो हानाय, जोङो जानो हानाय, जोङो गाननाय जोमनो हानाय, जों माब्लाबाबो फैसानि थाखाय फैयाखै। जों फैसा मोनफेराखै। ओरैनो मोजां मोनो आरोना, गावबा गाव चइस बेथ'। जों मोजां मोनो ओंखायनो भिडिअ बानायो। बेबायदि नङा फैसानि थाखायनो बानायो। नोंथांमोनाबो सोरबा सोरबा फेसबुक सालायोबा मिन्थिखागोन आरोना बेसेबां मोनो बेसेबां मोना, नोंथांमोनहानो आइडिया दंखायो। आङो बुंनोसै आरोना, मानोबा बुंफेराखै। दाख्लैहाय जे इन्सिडेन्ट जादों, माबा फैनानै हांगारा ना एसे एसे माबा मा होनो निसा लायो। माब्लाबा खोन्थाफेराखैमोन। निसा लानानै ना बेयो बेबायदि खालामदों। हारसिं गोसो जानानै बा माबानानै बेबायदि बे खालामाखै। 14 एप्रिलमोन। ओमफ्राय जों सानैजों हांगार ओमफ्राय जोंहा हजोंहाय थांनो थाखाय माबा माबि रेडि खालामगासिनो ना, डकुमेन्टस एरि बेबायदि ओरैनोथ' थांनो हाया। बे फरेनार, आं इण्डियान बिदि
थांनो हायाना जानला मोनला ओमफ्राय फर्मेलिटि थायो बहुद गोबां माबा मा होनो फुङाव बेसेबां जाखोमोनथाय आं मिथिया टाइमखौ ओमफ्राय बे होनबाय आङो मस्जिदाव थांनो प्रार्थना खालामनो होननानै बुंबाय आंखौ जोङो माबायाव दंमोन मा होनो हटेलाव दंमोन रुमाव प्रार्थना खालामनो थांनो होनबाय प्रार्थना खालामनायना बेथ' मोजांनि खोथा आं होनबाय थांदो अबाय थांगोन आं मिथिया जायखिया गुवाहाटियावथ' बहुद मस्जिद गिर्जा बहुद दङ ना प्रार्थना खालामनो थांनो होनबाय थांदो बेथ' मोजांनि खोथा प्रार्थना खालामनाय भगबाननि माबायाव प्रार्थना खालामनाय बेथ' गाज्रि खोथा नङाना थांदो होननानै आं थाङोबाय ओमफ्राय थांबाय बेयो ओमफ्राय बिदिनो फुङावनो ओंखारलांदों एसे मानसिया 12ता 1ता जायखिया आं टाइमिंखौ मिथिया माला ओंखारलांनाय थांबाय थांनानै ओमफ्राय अबेहाय मस्जिद थायो माथो थायो आं इसेबां मिथिया आरोना मिथिगौ मिथिनाया होमबाबो आं बांद्राय हांगारा थांबाय थायो नालाय प्रार्थना खालामनो होनबा बे थांबाय थांनानै 6तानिफ्रायनो आंनाव कल फैबाय थाबाय मानो कल खालामबाय थादों बे होननानै आं रुमावनो दंमोन ओमफ्राय मानो कल खालामबाय थाखोरा बेलाय आं खनसे रिसिभ खालामनानै नायबाय 7ता बेसेबांबायाव रिसिभ खालामनानै नायबाय आं ओमफ्राय 7ता बारबायमोन बेवहाय टाइम दङ ओमफ्राय जा गाबनानै ओमफ्राय बेबायदि आंखौ हमदों आं हमजादों आं होनबाय मानो आंथ' शक जाबाय मानो हमजादों मा जादों होननानै सोंबाय बेबायदि लादोंमोन आं बिदि होनबाय ओमफ्राय नोंथ' अबेहाय दं बेबायदि होननानै सोंबाय ओमफ्राय आंबो बोरैबा मोनबाय आरोना बे गिनानै ओमफ्राय गाबनानै रायलायबायना आंनि सिगाङाव आंखौ गासिबो मानसिफ्रानो बेंजोब्बाय माबाय आंखौ बुथारसिगोन आंखौ बासाय बेबायदि होनबायना ओमफ्राय नों मा लायनायमोन नोंथ' होनबाय मस्जिदाव प्रे खालामनो थांनो होनबा मा लायनायमोन होननानै सोंबाय आङो फनाव फैसा लादों मस्जिदनिफ्राय बेसेबां लानाय मानाय होनबाय 1500 2000नि गेजेराव दंमोन नोंथांमोनाबो सोरबा होनगोन बिसिमल' नङा माथो नङा थगायदों मादों होननानै आं नोंथांमोनहानि साननानै नाय मन्दिर बा मस्जिद बा गिर्जायाव जों थांनानै बेसेबां फैसा होयो 10 20 150 सोरबा खमानो 500 थाखा होयो बांसिनानो 10-20 बेबायदिसो होजोबखायोना मस्जिद मन्दिर गिर्जाफ्राव थांबा ओमफ्राय बेसेबां दंमोन गासै फैसायालाय बेबायदि होनबाय आं खुस्रा 1500 2000 बेबायदि दंमोन होनबाय नोङो बे साइडनि मानसिफोरा होनबाय थाब फैसा हर नङाबा नोंनि हौवाखौ बुथारनोसै मासे मा जायो होनब्ला बेबायदि होनबाय नोंनि हौवाखौ बुथारगोन मागोन गासिबो बेंजोबखाबायनो सोरबा लहा इरि इथा अन्थाइ बिदिनो बायदिसिना लानानै बेंजोबखाबायनो गासिबो ओमफ्राय बिसोरबो होनखादों आरोना नोंनि हौवाखौ बुथारगोन दानो फैसा हराबानो सिगां 20,000 होनबाय 20,000निफ्राय 15,000 होनबाय आंनावथ' दा 2,000ल' दङ जोङो माबा मा होनो ट्रेभेल खालामनो फैनायसो ना होनबा बेसेबां फैसा थानांगौ दे एकाउन्टाव
आंनाव केस दंमोन एकाउन्टाव गैयामोन ओमफ्राय दानो फैसा हर नङाबा नोंनि न'आवखौ बुथारखागोन दिनै बे सिखाव खावदों मादों बेबायदिनो ओमफ्राय सिखाव खावनाया बेथ' बहुद गलत बहुद माबा ना मा होनो मोजां आखल नङाना जि मन्दिर मस्जिद बा जायखि जाया माने सिखाव खावनायानो मोजां आखलनि नङाना आं होनबाय बेबायदि र' आं नोंसोरखौ पे खालामनो बेबायदि होनबाय ओमफ्राय आंखौ फनाव होनबाय नोंबो सिखाव खावनायनि फैसा जायो मायो होननानै ओमफ्राय आं बेबायदि खोनानानै नोगोद दुखु मोननानै आं होनबाय आरोना माबायदि खोथा रायलायदों नोंसोरो बे सिखाव खावदों ना मादों आं मिन्थियानो मस्जिदाव थांनो पे खालामनो होननानै थांनायाव माबा मोनसे गाज्रि नङाना मोजां आं ओंखायनो थांनो होदों आंथ' बेबायदि सिखाव खावहैगोन होननानै मिथिया माबायदि खोथा रायलायदों नोंसोरलाय होननानै ओमफ्राय बिसोरो जेबो नङा फैसाखौ दानो हर माने फैसाबो मेनेज खालामनो होस्लाबा आरोना दानो हर नङाबा दानो बुथारगोन जों होननानै बेखौ बुथारखागोन जों होननानै ओमफ्राय आंनि एकाउन्टनि 2000खौ आं हरबाय आंनाव दा 2000ल' दङ एसे नेथ' दसे नेथ' बेबायदि होननानै 2000खौ हरग्रोबाय आं ओमफ्राय 2000खौ हरनानै आरो 10,000 होनाबो साननानै नाय 5 मिनिट 1 मिनिट नांगौ ना मेनेज खालामनो थाखाय 1 मिनिट एटलिस्ट नांगौ 10 मिनिट लादों 10-12 मिनिट ओमफ्राय आङो जोंनि पेरेन्टसखौ रायलायनानै बेबायदि जादों होननानै आं फैसाखौ बिहरनानै हरबाय 8,000खौ टटेल 10,000 फैसा लादों हांगारखौ नोंथांमोना सिखाव खावनानै जायो सिखाव खावनानै जाहैयो हिन्जावखौ हिन्जाव बे सिखाव माखाव बेबायदि होननानै बुंदों हांगारा सिखाव नङा हांगारा नोंथांमोनानो साननानै नायना अबेबा भिडिअ'नि बे मानसिया मारै सिखाव खावनो रोंनांगौ बेना रिक्सा ड्राइभारा रिक्सा भारायानो आंना अट' भाराया 150 मालाबा 150-200 बेबायदि जायो बिनि अट' भारा रिक्सा भाराया बेसेबां जायो मिन्थिगौ नोंथांमोन 1500, 600, 700, 800 बेबायदि जायो ओमफ्राय अबाय थांदों होननानै सोंबा खोन्थानोसै ओरैजाय थांदों हाब बिसिमावथ' 150 बांसिन 200 बेबायदि 100 बेबायदिल'सो लायो ओमफ्राय नों बोरै बिनिफ्राय एफाबां लाखो होननानै अट' ड्राइभार रिक्सा ड्राइभारनाव सोंबा मा होनो बिसिबांनो लाखायो बिसिबांनो लादों बिसिबांनि रायलायनानै लांखानायनो होनबा बायहारनि मानसि नुनानै बेबायदि सोरबा खालामो बेजों हांगारजों जों बेबायदि खालामनो हाया आरोना लकेलखाय बे मानसिया बिराद थगायजायोबो आरोना बिसिबां लायो बिसिबांनो लाखायो बेबायदि होननानै गारि ड्राइभार एरिजोंबो रिक्सा ड्राइभार एरिजोंबो सोरबा बेखौ बेबायदि खालामो आरोना ओंखायनो आं नोंथांमोना सिखाव खावनानै जाहैयो सिखाव गासिबो कमेन्टआनो सिखाव नोंथांमोननो आं फोरमायनानै होबाय बोरै जानाय इन्सिडेन्टआ उल्था जोंहा थांदों आरोना बे फैसा थांनाय होननाया बे जेबो नङा जेबो सानाखै 10,000नि थाखाय सोरनिबा फिसाला बा सोरनिबा फंबाय बा सोरनिबा बिदाखौ आं बुथारनो हाया नोंथांमोननि साननाया बुथारनायानो सलुसन बा दस्राखौ बुनायानो सलुसन आं बेबायदि साना
जाय मानसिखौ आङो बेबायदि इन्सिडेन्ट जायैनि सिगां बेबायदि निसा जायैनि सिगां लोगो मोनदोंमोन आं बे मानसिखौ जाय आं मानसिखौ फार्स्ट टाइमाव लोगो मोनदोंमोन आं बेबायदिनो बेखौ लाबोफिनगोन आं आरो बेवहाय गुवाहाटि बेना बहुत फ्रेन्ड दङ गुवाहाटि शिलं नर्थ इस्टआवनो बहुत फ्रेन्ड दं बेंटल क'क्राझार बङाइगाव आं जायगा नुहैफेरैखौबो गासैबो बे नुहैजोब्बाय बेनावबो लोगोफ्रानो माबा आरोना निसा जायो बेबायदिनो सोरबा सोरबा लोगोफोर दं कल खालामो आंनि सिगाङाव रायलायो लोगोफोर बेना साराउन्डिं माबाया मोजां नङा आरोना फ्रेन्ड सार्कोला बेबो बेबायदिनो ओंखायनो नासा जाग्रा जादों ओमफ्राय बे आं फार्स्ट लोगो मोननायाव बे जेबो बेबायदि जानोबो रोङाबो मायाबोमोन आङो दा बेखौनो सानोखि नोंथांमोनहा जेरै सानो बेबायदि नङा आङो दिनै खोन्थानानै होबाय आरो बोरै जादोंमोन इन्सिडेन्टआ एसेबाबो दस्रानिफ्राय खोनानायनिफ्राय गावनि खुगानिफ्राय खोनानाय गावसिनिफ्राय खोनानाया आलदा जायो आरोना आं सानो ओमफ्राय हांगारनि निसा जानाय खारनाबो बेबो बहुत दिपलि माने बहुत गोथौ माबा मा होनो काहानि दङ हांगारनाबो नोंथांमोनजों मालाबा शेयार खालामगोन बेयो आंथ' शेयार खालामनो हाया मालायनि माबाखौथ' शेयार खालामगोन खालामा आं मिथिया ओमफ्राय आंनि थाखाय जेबो बेबायदि निसा जायाखै बे हांगारनि निसायानो नोंथांमोना सानगोन माबा बिरि सिगारेट बेबायदि नङा आरोना मा जायो मा मायो गावसोर मिथिगौ ओमफ्राय आंनि मिथिनायावबा बेबायदि 10 थाखा 20 थाखानि मोननाय बुस्थु नङा आरोना 10 थाखा 20 थाखा 100 सानसेयाव 500 जाबाबो आङो हांगारा जुदि खम दामनि माबा जायो होनबा सानसेयाव 500खौ जों गावनि फैसाजोंनो जानो हागोन आरोना बे 10 थाखा 20 थाखानि नङा बायदि मोनो आं ओमफ्राय ओमफ्राय रायलायनायखौ नोंथांमोनहा बहुद गाज्रि मोनो आंनि रायलायनायखौ बेनि थाखाय आंखौ निमाहा हो आं उन्दैनिफ्रायनो बेबायदि रायलायो आं गोरा रायलायनो हाया आरो आं गोरा रायलायग्रा बिदिसो ओमफ्राय हांगारा मोजाङैनो दङ जेबो जायाखै बेबायदि सिखाव खावनाङामोन आरोना बेबायदि मन्दिर मस्जिद गिर्जा बेबायदियाव सिखाव खावनाया मोजां आखु नङा बहुद गलत बहुद गाज्रि आखु जादों बेनि थाखायबो आं नोंथांमोनाव निमाहा बियो हांगारनि जानानै बिदि सिखाव खावनाङामोन आरोना ओमफ्राय बे नर्मेल माइन्डआव बेबायदि सिखाव खावाखै नर्मेल माइन्डआव नङामोन बेयो निसा जानानैसो थांदों निसा जानानै सिखावदों आरो निसा जानो थाखायनो बेबायदि नोंथांमोना होनदों आंखौ सिखाव खावनानै जाहोयो नामा हांगारालाय बेबायदि नङा बेबायदि आंखौ सिखाव खावनानै जाहोआ एगजामपोल आं बुंनो सानो एगजामपोल जोंनि बर' मानसिफोरनानो सोरबा न'खरा जानो थाखाय गावनि हिन्जावखौ खामानि मावनानै जाहोयो खामानि मावनानै गानहोयो जोमहोयो थिग बेबायदिनो हांगारा आंखौ बेबायदिनो सिखाव खावनानै जाहो आरोना बोरै सिखाव खावनानै जाहोनांगौ
जोंनि मानसिफ्रा बेबायदि खामानि मावनानैबाबो जाहोगोन हिनजावखौ होनबाबो सिखाव खावनानैथ' जाहोआ ना होनबा बेबायदि साननाया बोरै नोंथांमोननि मेलेमाव बा खर'आव फैयो आं मिथिया ओमफ्राय मालाबाबो गावनि हिनजावखौ सिखाव खावनानै जाहोआ रावबो गैयैयानो जाथों बा जानो थाखाय अभाबानो जादों रावबो हिनजावखौ सिखाव खावनानै जाहोआ बे नोंथांमोननि अपिनियन नोंथांमोननि साननाय आंखौ सिखाव खावनानै जाहोआ आरो आं एफा बेबायदि नङाखि आंखौ सिखाव खावनानै जागोन आंखौ सिखाव खावनानै जायोबा आंनो हांगारखौ माबा मोनसे खालामगोन आरो आङो हांगारनि आरो सिखाव खावनानै जाहोयो बेथ' जोंनि खर'आव जोंनि गोसो साननाय आंनि साननायाव बेबायदि कुइसनानो फैया मारै सिखाव खावनानै जाहोनांगौ दे बे जाबाय निसा जायो निसा गावनि निसानि फैसाखौ बे सिखाव खावो अब्ला आंखौ बोरै सिखाव खावनानै जाहोनांगौ दे गावनो निसा जानोनो गावनोनो थोआ होनबा आंनो बोरै जाहोनांगौ दे गावनि निसा जानो थाखायनो गावनो सिखाव खावो एफाबां फैसा मोननानैबाबो एफाबां फैसा मास मोनसेयाव 60-70,000 हारसिंनो जाखायो बियो पेरेन्टस हरनाय बा आं होनाय हारसिंनो जाखायो गावनि खामानिनि फैसा हारसिंनो जाजोबो निसायावनो मायाव जायो जानाया निसायावनो जानानै गारो होमब्ला आंखौ बोरै जाहोनांगौ बे मानसिया आरो आं जाहोजानोबो लुबैया मानोबो लुबैया आंनि इनकाम दंखायो हांगारनाबो गावनि इनकाम दंखायो आरो जोंनि पेरेन्टसा बहुद सापर्ट खालामो बेबायदि नङाखि नोंनो जानो लोंनो गाननो जोमनो होआ बा अबायबा थांनोबा माबा नांगौ बेबायदि मालाबाबो बेबायदि खालामा गावनि फैसानि पेरेन्टनि सापर्टआनो मालाबाबो आंखौ हांगारा आरो बे सिखाव मानसिखौ लायो नामा गारदो मादो बेबायदि बे मानसि सिखावानो नङामोन होनखाबायना बे मानसिया सिखाव नङा बे मानसिया आं लोगो मोननायाव आं जेरै लोगो मोनदों फार्स्ट टाइम बोरै लोगो मोना बोरै माया आं बेखौबो स्ट'रि टाइमाव खोन्थानानै होगोन मालाबा बे मानसिया सिखावानो नङा आरो गाव निसा जानो थाखाय निसा जानानै फाग्ला बायदि बिदि थांलाबायनानै सिखाव खावहैलाबायनाया बे मानसिया निसा जानानै खावहैदों आरो निसा जाग्रा जादोंमोन बे बोरै बिदि जायाथाय ओमफ्राय दाथ' जानोबो मोनला जेबो मोनला आरो नोंथांमोना ओमफ्राय सोरबा सोरबा हांगारा पुलिसजों हमजाबाय माबाय बेबायदि माबादों बे माबा मा होनो बे निउसाव नुनाया नोंथांमोना बे निउसनि मानसिफोरानो बिसोरनो 6 जन ना 7 जनमोन बे बिथांमोनानो पुलिसनो हरनानै ओमफ्राय पुलिसखौ आंनाव कल हरबाय ओमफ्राय कल हरनानै आं थांबाय ओमफ्राय सिनायनाय दंमोन ओमफ्राय हांगारखौ लाबोबाय ओमफ्राय बिसोरबो बे सारमोननि सिगाङावनो पुलिसफोरनि सिगाङावनो बेसेबां फैसा लानायमोन मानायमोन बेबायदि सोंबाय ओमफ्राय 1500 to 2000 बेबायदि दंमोन ओमफ्राय बेखौ जानानै आरो सिखाव खावनो थांबावदोंमोन होनबा हमदों बेबायदि होनबाय ओमफ्राय हांगारखौ आं हरनिफ्राय लानानै पुलिस स्टेसननिफ्राय ओमफ्राय बिसोरखौबो बेखौ बुजायनानै हो मानानै हो बेबायदि होनदोंमोन बे बिथांमोना निउसाव जाय नुनाय नोंथांमोना नुनाय बे साइडआव बे बिथांमोना लांदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ एसे बुजायनानै हो बे नोंनि मा जायो ओमफ्राय आं
बिसि जायो ओमफ्राय आंथ' होनदोंमोन माबा मा होनो मर्निंआवनो प्रेयार खालामहैनो होननानै बे मस्जिदाव थांदोंमोन ओमफ्राय प्रेयार खालामनायाथ' मोजांनि खोथा ओंखायनो आं थांनो लुबाय थांबायबो ओमफ्राय बेबायदि इन्सिडेन्ट खोनाबाय